हेलौ लोगोफोर। हेलौ लोगोफोर। उन्दुजोब्बाय नामाब्रा गासिबो? नैला लोगोफोर, आं डिउटियाव दं दायो। डिउटियाव दं। लोगोफोर, बेफोरबायदिनो आंनि चेनेलखौ सापर्ट होलांबाय थाब्लानो जाबाय। आं नोंथांमोननो गोबां इम्परटेन्ट खोथाफोरनि सायाव भिडिअ' लाबोबाय थागोन। माने गोबां मिथिनो गोनां आरो लाइफनि, जिउनि सोमोन्दै बा आथोन गेलेनायनि सोमोन्दै। बेफोरबायदि आं भिडिअ' बानायबाय थागोन। नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला। आरो जाय जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामना लाखादों, नटिफिकेसनखौ अन खालामना लाखा। अब्लानोसो आं भिडिअ' गोदान, माबाफोर भिडिअ' गोदान आपल'ड खालामब्ला नोंथांमोननियाव फार्स्टआवनो मोनहैगोन। हेल'। भिडिअ' लाबोथ'नाय जायाखै, आरो गाबोन बा सबनायनि गेजेरावनो गोदान भिडिअ' फैगोन। आसा खालामो आंनि भिडिअ'खौ नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनो होननानै। डिउटियाव दं आं नै, डिउटिनि जायगा बियो जोंनि।